Hello everyone, welcome back to my channel. So guys, ang dinihai नोंसोरनि सिगाङावहा नैबेनि engkrong माने अन गुन्दै आरो बेयो माइरंनिफ्राय गुन्दै खालामनाय इखौ बनायनानै जोङो जानो सानदों। स' नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर। नै आं लाबाय। बेयो माइब्रा नङा दै, बेयोहा माथासो, जों बेखौ सावगोन engkrong। जों दायो बेवहाय एसे सिनि होनोसै। सिनि होनानै एनिफ्राय दैजों गलायनोसै। सा फुदुंबाय थादों। नै जोंहा साया बिथिं गोदौबाय थादों आरो बिथिं नै जोंहा engkrongआ तैयारि जागासिनो दङ। Hey, jangan tawa, refine well. एसे संख्रि होबाय जोंहा इयावहाय दै होनो बावदोंमोन नालाय ओंखायनो दै होखांनानैबो जोङो संख्रिखौ होबाय। बिदि गुल खालामखांनायनि उनाव जोङो बेखौहाय 2-3 मिनिटसो जोङो खोबनानै दोनबाय। आरोबाव खोबखांनायनि उनाव दसे दोनखांनायनि उनाव जों बेखौ बोखांगोन। नै आं जाबाय आरोना जोंहा बेटानोबो दौबाय ओमफ्राय आं जानायखौ नोंथांमोननो दिन्थियासै, सरि। जों बेबायदिनो बनायनानै जायो आरोना बरिं मोनबाला। आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्लालाय लोगोफोर सापर्ट खालामनानै होदो, आरोबाव साबस्क्राइब खालामनानै होदो। दिनैनि भिडिअआ बेयावनो जोब्बाय। Thanks so much for watching my video guys.